गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै दिनैनि खौराङाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना अल बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनाव थाबै सौहैयो। अब्ला फैदो दिनैनि खौराङाव। लासित बर'आ गुवाहाटी नोगोरमायाव मबाइल खावना पुलिसजों हमजादों। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय मबाइलखौ लासित बर'आ खावदोंमोन। लासित बर'आ आशिष नगर चन्द्रपुरनि थागिबि। दा बिखौ पुलिसआ हमनानै आयेन बायदियै साजा होसिगोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बगरेसापुरि गामिनि फनिता बरदलै बर'आ गोमाना दं। बि गोमानाया 15 सानसोनि बारा जाबाय। 12 साननिबो बारा जाबाय पुलिसनो मिसिं कमप्लेन होनाया, नाथाय जेबो खबर मोनाखै। हाबा जानाया 2 बोसोर बारबायमोन। गथ' सासे दङ, बेयो 1 बोसोर खावसे एबा 1.5 बोसोर जाबाय। दा बिखौ बबेयावबा नुयोब्ला नोंथांमोना जानबुं नं 9394053028 बे जानबुं नङाव फोरमायहरनो गुरैयै खावलायहरदों। बिटिआर दफाफोरा मावफुंजायाब्ला फिन लामायाव सोमावसारगोन होनना बुङो बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दं बिसोरखौ थाब उदां खालामनांगौनि थाखाय माबोरै सरकारखौ नारसिननांगौ एबा नारसिननो हायो बेनि थांखियै जिल्ला सावराय मेल खुंनाय सोलिगासिनो दं। दिनैनि खौराङा एसेनोसै। बे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव मोननै चेनेलनि लिंक दं। आसा खालामो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामगोन। 1 नाम्बार दङ पिबि सानजारि ब्लग, 2 नाम्बार दङ इउएस ब्लग। बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर जायगाफोरखौ नुनो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।